हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखैबो जानो हागौ। बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ आपडेट खालामनो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखाबाय जानो हागौ बे गोदान भिडिअनि टाइटेलखौ। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां। आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नैबे भिडिअखौ जागायनायनि सिगां बयनिसिमबो फैबाय थानाय बैसागो बोथोरनि आंनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों हनैलै आगै। बिथांमोना बे भिडिअखौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमहालागै नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ स्क्रिनाव बुंनानै होयो। जायफोर आंनि भिउवार बिथांमोना बयबो मिथिखायो जानो हागौ। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्ट स्टार्टिंफोरानो जादों रिंखां खाख्लारि आरो गायत्रि। नैबे गोदान मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिसेश्वर बसुमतारी। लोगोफोर, दासिमबो नायाखैब्ला बिथांमोननि R.K नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि एबा नैबे भिडिअनि लिंकखौ आंनि नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानैबो बिथांमोननि चेनेलाव डाइरेक्ट थांनानै बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बे भिडिअनि डान्स करिय'ग्राफारानो जादों बिगुम बसुमतारी। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। बे भिडिअखौ नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होगोनखौ आसा खालामनाय थाबाय। दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै, नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै दोनदों, जइन जानो हागोन।